आदसा, दिनैनि हाबाफारियाव मा मा थान्दै मेलाव मा मा बिथांखि लानाय जादों? दिनैहाय 37थि बोसोरारि जथुमा गगामुख दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, बिनिनो दिनै थान्दै मेल। बे थान्दै मेलाव दख'रानि सिङाव थानाय जेसेबांखिनि बर' गामिफोर दङ, बे गामिफोरनिफ्राय थान्दै महरै बाहागो लाफैदों। आरो बे बाहागो लाफैनायनि गेजेरजोंनो जों सावरायदों जे जोंनि समाजारि जेंनाया बहा दङ बा जोंनि लाइमोनफोरा बबे लामाजों आवगायलांबाय थादों। दा बेखौ जोङो नोजोर बोनानै जे जोंनि गेजेराव जे बर' समाजा जे गुबुंले जानाया बारा जादों, बे गुबुंले समाजखौ जोङो बोस्रांनो बा सुस्रांनो गासै जोंनि माहारियारि आफादजों लोगोसे बर' गामिनि गासै रायजोफोरखौ लानानै जे जों मोनसे थिरांथा लादों जे जोङो सान हाबनाय लोगो लोगो, मोसौ खाखांनाय लोगो लोगोनो जोंनि दख'रानि सिङाव थानाय जेसेबांखिनि बर' गामि दं, बेवहाय थानाय जोंनि बर' फरायसुला फरायसुलि लाइमोनफोरा रावबो बाहेरायाव ओंखारनो मोना, बेखौ जोङो थांखि लादों। आरो बे थांखि हिसाबै दख'रानिफ्राय बर' गामि गामि लाइजाम सौहैगोन। आरो बे लाइजामखौ सौहैनायनि उनाव जे रायजोफोरजों जोङो मोगा मोगि सावरायहैगोन समाजारि जेंना आरो सोलोंथाइनि सायाव। गगामुख नोगोराव दा बावैसो गोबां 10 बोसोर बा 15 बोसोरनि सिगांबो दा जों नुनो मोनो जे गोबां बर'फोर जाबाय, नाथाय बे मोनसेबो गुदि फरायसालि एबा माबा मोनसे सरकारनिफ्राय राहा लानाय नुवाखै। बे दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव माबायदि बिथांखि लागोन? जोङो नुदों नंगौ जे गगामुख दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बेजों दिनैहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 6.3 क्लसखौ लानानै डिसकासना सोलिबाय दङ। आरो लोगोसे जों बे डिसकासना मोनसे खोब मोजां फिथाइ थायगोन होननानै जों आसा खालामदों। आरो जोंनि हालामाव जाखिनि गुदि फरायसालि दङ, लांदां जानानै जिथु भेकेन्सि पस्ट दङ, बेवहाय देग्लायनि जिथु टेट आनजाद, बे टेट आनजादाव जोंनि जिल्लायावबो गोबां माने 51 जन टेट फोरोंगिरिया जोंना उथ्रिसार जानो हादों। आरो बे 51 टेट उथ्रिसार जानो हानायनि उनाव जे जोंनि माखासे फरायसालिफोराव भेकेन्सि थानाया फिलाप जागोन होननानै जोङो आसा खालामदों। नाथाय बे समावनो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों जे टेट पास जाबानो जे साख्रि होगोन बे नङा होननासो बुंदों बिथाङा। बिनि सायाव नोंथांमोना माबायदि राहा लागोन फैबाय थानाय समाव, सरकारखौ मा खावलायनो नागिरदों? दा बेखौ आंबो बे निउसखौ नुदों, नाथाय बे निउसआ सिगांनि थांखांनाय होननानै आङो जिथु निउस बेवहाय रोखा लिरनायबो दंमोन। बिथाङा थांनाय जेब्ला सर्बानन्द सन'वाला मिनिस्टार चिफ मिनिस्टारमोन, बेवहाय बिथाङा सोलोंथाइ मन्थ्रि हिसाबै दंमोन। बे सोलोंथाइ मन्थ्रि थानाय समावनो बै बिबुंथिखौ होदोंमोन। दा बेखौ आं बेखायनो बे थांखांनाय बिबुंथि होननानै आं मिथिना मोनदों। दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु बोसोरारि जथुमा, बे जथुमाया मोजाङैनो मोजां गाजा गोमजायै मेहेर गोनाङै जाना थांदों होननानै आं आरसिनि जानानै आं बिथांमोननिसिम आं बर' फरायसा आफादनिसिम आङो जिएसि आबसुनिसिम आं माने साबायखर जासियो, जाहाथे माने बिथांमोना बेवहाय जोंनि बेवहाय जथुमाखौ मोजाङै मोजां खुंफुंदों होननानै आं आरसिनिफ्रायबो आङो बुंनाय जादों आरो साबायखर होदों जे जोंनि बेवहाय गोबां बोसोर जाबायमोन बेफोरबायदि दख'रानि जोंनि जिखुनु जथुमा बेवहाय जों खुंनाय जायाखैमोन। बे जथुमाखौ जों बेवहाय खुंनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो साबायखर जासिदों जिएसि आबसुनिसिम। जोबोद माने आंनि गोसो सिंनिफ्रायबो थारमाने बिथांमोननिसिम आं जोबोद रोजा रोजा साबायखर जासिदों। आरो दिनैनि बे मेलाव आलासि महरै जोंहा जिएसि आबसुनिफ्राय जोंहा आलासि महरै लेंहरदोंमोन जोंहा टेनजिं बड'सा होननानै, बिथाङा दाबो मोनफैथ'वाखै। आरो लोगोसे मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि फैनो गोनांमोन, बिथाङा माबा मोनसे जाहोनाव फैनो हायाखै होननानै बुंदों। दा बेनि अनगायैबो जोङो जोंनिनो बे एमएससिनि चिफ बिथां परमानन्द सांगिया बिथाङा बेवहाय दसे सम नुजाथिफैदों। आरो लोगोसे जोंनि बे धेमाजि जिल्लानिनो जिल्ला परिषदनि चेयारमेन बिथाङा दसे सम नुजाथिफैदों। बिथांमोनखौ जोङो आरसिनिफ्राय लिंनानै लाबोनाय जादोंमोन। आरो दिनैनि बे 37थि बोसोरसालिया जथुमाखौ मोजाङैनो मोजां। जानानै थांदों होननानै आं आरसिनि जानानै आं माने सानदों। बेफोरबायदि माने जाहाथे आरो जाहाथे आगोलाव इयुनाव जुदि बेफोरबायदि जोंनि बेवहाय जुदि जाबावब्ला आरो बेफोरबायदि जाबाय थाथों बा खुंबाय थानो हाथों होननानै आं थारमाने आरसिनि जानानै आं थारमाने मिजिं थिदों आरो।